नैबे ओरै कारिगावनिफ्राय ओरै मालसिं रड आवदां थांग्रा लामायाव जायखिया जोंखौबो सप्ता खननै सिगां एटेक खालायखाबायमोन बिसोरो बेंजोबदों साननि 12टायाव ओमफ्राय जोङो रायज्लायनानै जों औवा बेफारि मावो आरो ओमफ्राय बे बुंबाय जोंथ' औवासो नायफैदों जोङो औवाया हनै बैहायनो बिदि होनबाय आरो जोङो दाना बेहायनो मा होनखो बिसोरो जोंखौहाय मा दादागिरिलै जालायबावबाय आंखौ ओमफ्राय दा बेहायनो औवा बिगुमानोबो बे सावथालनो फन हरबाय आङो रायज्लायहरदो नंगौना मागौ आंथ' बिनिनो नोंसोरथ' सिनायोना आं बिदि होनदों आरो सावथालफोरखौ बे जायगानि आंथ' मा मोसौ सिखाव जानांगौ बिदि बुंबाय आरो ओमफ्राय बेहायनो आङो जालालै नंनानै थाब दोरोदलांबाय आरो मैयानि जिहेतु जाथाय बियो माबोरै जादों होननानै नोंथाङा जायगानि मानसिफोर मैयानि जाथायखौथ' आङो मथा मथि इसिग्राब मानि मिथिस्लाबाखिसै माने बिसोरोथ' बे लामा मावग्रामोन कन्ट्रेक्टार बिजामादै नामा होनना मिथिदों आरो ओमफ्राय प्रि प्लेनिं माजों बुथारनाय बायदि होननानै नोंथाङा सानो नामा डाइरेक्ट बिसोर प्लेनिं बानायनानै बुथारखादों आरो बिसोर जमनानै थाखानाय मथा मथि बिसोर थाबाय थायो बै न' नुहुरो ओरै सोनाबजों बैजों बेहाय जमा थाबाय थाखायो जोङो फैयोबा बेहाय लोगो मोनखायो आरो बे सावथालफोरखौ दा बिसोरो जमा थाबाय थाखायो मोनाबाथाय दस्रायावबो प्रटेक मथा मथि ओंखारनानै थाबाय थाखायो आरो बिसोरो रेडिनो माने बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाया माने बर'फ्रा बुहुद माने गिथावना औ मोनाबाथाय गिथावना दिगदार मोनायाव मथा मथि ओंखारजाया आरो बेजों बेरायजाया बांद्राय दा बिसोरो साननि समाव थायो ओमफ्राय एसे खम ओमफ्राय मोनायाव बांसिन बेंना थाजोबखायो आरो बिसोरो लामा ओंखारनानै थाखायो बैहाय न' मोनसे दं बेखौ दा मथा मथि बे न'खौ सिफायनांगौ आरो बैहाय दा नुहुरनायाव सोनाबजोंहाय बेहाय बिसोरो जमा थायो बै औवायाव थायो बे बेंना थाजोबखायो आरो बिसोरो सावथालफोर आदिबासिफोर गौरी नगर आरो नैबे मा गामिमोन बियो बेहाय नैबे कारिगावनि ओरै बालानजान जिंनि सावथालफोर आरो बिसोरो सिगांफोर आरो बेबायदिनो जाथायफोर जादों नामा सिगांफोरथ' मथा मथि सिगांथाराव जानानै थांबाय थांनाया बिदिनो बायदिसिना बिदिनो हमलु हमला बिदिनो एसे नुफैनायाव एसे बासायनाय जायो आरो बिदिनो खालायबाय थायो बिसोरो आदिबासिफ्रा जाथाया जालांबाय खिन्थु बर' आफाद बा बायदिसिना जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा बेयाव दिनै सफैनायखौ नुनो मोनाखै मा बुंगोन जायगानि हिसाबै दाथ' कटारकरि जानायाव मथा मथि नोंथांमोननि मिथिनायाव साबसिनमोन बिसोर मिथिनायावथ' दा मथा मथि गामियैनो 100 जननि बारैसो दं आरो गामि दरनैजों लोगो नांनानै बिसोर बेंनानै थादों आरो गारिजों फैग्राफ्रा गारि साब्रै गारिजों फैग्राफ्रा साब्रैमोन गावनि हायावनो जोङो बर'फ्रा बेबायदि खालामजागासिनो